खान्थाल आग्लायदोंब्ला माब्लाबा जागार हौवा फिसिनो हानाय साख्रि मावा नै दादामोना नै सान्दुं गोसानि जिबौ ओंखारलायबाय नै एम्बु सिथ्र' मन'गासिनो नै मन'खौनो हाला बिदिनो दलद थाबाय थाबाय खुलुमबाय रायजोफोर नोंथांनि सेराव आरोबाव गोदान मोनसे भिडिअ लाना फैलायबाय जायफोर चेनेलाबो आं चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो नायलांदो लाइक शेयारबो खालामदो आरो कमेन्टबो होलांबानो जाबाय रायजोफोर खिन्थु खायसेया माने गोबाङानो नायजोबो ओमफ्रायहाय खायसेया माने नायाबालानो टाइटेल नायनानैहाय कमेन्ट हरो आरोना दा बिदि खालामनाङा रायजोफोर भिडिअसखौ नायबानो जाबाय बांसिनानो नायो नायनाया साफा सानैल' आरोना बिदि कमेन्ट हरग्राया नायलांजोबदो अननानैहाय होमबानोसो मिथिनो हायो भिडिअसआव मा बुंनो सानदों नङा होमबा होमबा रायजोफोर दिनैबो आङो नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय दिनैनि भिडिअखौबो स्टार्ट खालामसै होमबा रायजोफोर थौदो बिदिब्ला नै फुख्रि सेरावसो दंफैयो आङो फुख्रिया नै पुरा अखा हायै हायै देरनानै थाजोब्बाय दिनैसो नायफैफेरबावदो आङो नायफैयाखैनोमोन नै पुरा बुंजोब्बाय नङाबाथ' गाहायथारावसोमोन ना बियो दैया बिदि जायामोन नै ओमफ्राय रायजोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां आङो मा मोनसे खोथा गोसोआव फैदों माने बिदिनोसै भिडिअआथ' कमेन्ट्सफ्राथ' मा लिरो नङा होमबा गोबां बुंग्राया थाखायो खिन्थु आङो मोनसे कमेन्ट्सखौ नायनानैहाय माने ओरैबायदि माने एफा चिप मेन्टेलिटि थायो होननानैहायसो बुंनो सानदों आरोना सासे बिथाङा हरनाय नैबे ओरैबायदि बेखौ आङो फोरमायनो सानदों आरोना नोंथांमोनजोंबो शेयार खालामनो सानदों नैबे आइनि मबाइलखौ लानानैसो नायफैदों आङो बेखौहाय कमेन्ट्सखौहाय माने ओरैबायदि बुंदों आरोना आङो बे कमेन्ट्सखौ होना होगोन दे स्क्रिनावहाय माबायदि बुंनो हाथावगौ मानसिफ्राबो माने बुंग्रायाथ' थाखायो बुंनाय माने मोजां गाज्रि बुंग्राया थाखायो थेवबो माने माखासे जाय माने गिदिर गिदिर इउटुबार्सफोर बिसोरो माने सोर मा बुंदों सोर मा बुङाखै बेखौ जेबो केयार केरिया हो ओमफ्राय खिन्थु जों दासो आगानसे हरखांनायावनो बेबायदि डिमटिभेट खालामोब्ला माने गावजों गाव नायलायनो बानाया एफा बिदि जानो हागौना आरोना ओमफ्राय र' आं बिथांनि कमेन्ट्सखौ नोंथांमोननि सिगाङाव बुंनि दै मा होनना बुंदों बिथाङा नै सासे साख्रि मावनाय मानसियानो बेबायदि भिडिअ खालामना गावनि लाइफ प्रब्लेमखौ खिन्थानाय माने र' ससे दंबावो आरोना बेखौनो आं ससेखौ बुंग्रोना होनोसै लाइफ प्रब्लेमखौ खिन्थानाय माने बिथाङा गुबुननि ब्लग्सफोरखौ नायोना नाया आं मिथिया ओमफ्रायहाय आंनि बेबो Q&A भिडिअ हरनाय आरोना आंनि ब्लग्सखौल' नायखो ना माखो बेखौ आं बुंनो हाला आरोना आरो मोनसेल' भिडिअ नायदों जानो हागौ आंनि बे Q&A भिडिअखौल' बिथाङा जाय बुंदों माने नोंथाङा मिथियोना मिथिया जे जोङो जे इउटुबाव फैबाय जेब्ला ओमफ्रायहाय गोबां नायगिरिफोरा फैनानैहाय जोंखौहाय माबा मोनसे मिथिनो लुबैयो नङा होमबा दा आंनि बेलायावहाय जेरैबायदि जाबाय जेनेबा आंखौ नुयो आंनि फिसालाखौ नुयो गोबाङानो मिथिनो लुबैबाय बयहाबोथ' जेन'बा लोमजानाय साजानाय होन माबा होन ज' थाङो हौवा हिन्जाव ओमफ्राय फिसा बेफोरबायदि जेरावबो ज' थायो नङा होमबा दा खेबसेबो आंखौ जेन'बा आंनि हौवाजों नुफेराखै दा नायगिरिफ्राबो मिथिनो लुगैयो नङा होमबा जे मानो बेबायदि थाया मानो बेबायदि हगारा मानो बेबायदि माने नुफाया माने बेफोरखौ मिथिनो लुबैनाय थायोना दा मिथिनो लुबैनायखौ जोंबो मालाबा माने फोरमायनो गोनां जायो मानो होनोब्ला जों गावनिल' थं गसं खालामलांबाय थायोब्ला नायगिरिफोरनि माने मिथिनो लुबैनायखौबो जोङो एसे माने फोरमायनो नाजानांगोन ना नङा होमबा दा बिदिनो आंखौ बेबायदिनो नुवासै नालाय जेन'बा आंनि हौवाजों आंजोंखौ ज' नुवासै नालाय गोबाङानो माने कुइसन खालामबाय थायो नङा होमबा बे कुइसन खालामबाय थानायावसो आङो बे Q&A भिडिअखौ लाबोनाय जादों नोंथां आरोबाव ससेयाव दंबावो गोबांनि ब्लग्सखौ नायोबा नोंथाङाबो नुनो मोनगोन बयबो माने Q&A भिडिअखौ लाबोखायो आरोना Q&A भिडिअआव गावनि लाइफ प्रब्लेमानो जा माबा प्रब्लेमानो जा बेफोरखौ मिथिनो मोननायानो जाखायो गासिखौबो ओमफ्राय खिन्थानाय माने जादों आरोना माने ओमफ्राय बिनि उनाव दंबावो नोंनो हौवा नांगौ आंखौ लादो आंहा साख्रि दं होननाय बायदिसो जायोनो माने मिनिंखौ खिथाबावबायसो माने साख्रि मावनाय मानसिया बेबायदि भिडिअ हगारनानै लाइफ प्रब्लेमखौ खिन्थानाय माने आंनो हौवा नांगौ जानानै आंखौ लादो होननानै बुंनायसो जादों जाहैबाय एक्सुवेलि आं बुंनो सानो आं हौवा फिसिनो हानाय साख्रि मावा जाबाय आङो मामुलि प्राइभेटावसो मावो आं हारसिङै जानो हानायनिल' बे प्राइभेटाव साख्रि मावनाया आं हौवा फिसिनो हाया आं बेखौ बुंखायो आरोना आरोबाव नङाबा मा दरखार साख्रि थानाय मानसिया भिडिअ हगारनो दरखार गैयाना ओमफ्राय बे इउटुबा माने साख्रि गोनां साख्रि गैया साख्रि गोनां मानसिफ्रा माने
चेनेलखौनो खुलिनो मोना ना मा जाखो बिदि सोनाय जाबाय बिथांनियाहाय थारमाने एक्चुअलि बिथाङा नायफेराखैनो जानो हागौ इउटुबखौहाय माने साख्रि गोनां मानसिफ्राबो हगारो ना हगारा बेखौ मिन्थिया जागोन आरोना ओमफ्राय आंनि बेलायावसो बुंफैबाय बिथाङा जे साख्रि गोनाङा मा हगारनो दरखारनो बेनो जाहैबाय आरोना दा ओरैबायदि चिप मेन्टेलिटिनि मानसि थायो बेबो सासे हिनजावावसो मन्जु दैमारि नङा होमबा सासे हिनजावावसो हिनजाव मानसियानो बेबायदि बुंनो हायोब्ला होमबा माबायदि मेन्टेलिटिनि जानो हागोन मानसियाहाय माने गुबुननि प्रब्लेमखौथ' बुजिनाया बाद दे नङा होमबा आंनि प्रब्लेमखौथ' आं बयखौबो बुजिजोबनांगौ होननानै बुङाखै आङो माने थेवबो बेबायदि साननो हानाया ओरैबायदि माने मा होननानै बुंथावगौ बेबायदिबो साननो हाथावबो माने बुंनोनो माने वर्डसानो गैला आरोना माबायदि साननो हाथावबो बुंनोनो वर्डसानो गैला बेनो होमबा बिथाङाबो सासे हिनजाव जाहैबाय जुदि सिख्लाब्ला नोंथाङाबो उनाव बुजिनो मोनगोन आरो जुदि हाबा जानायब्ला नोंथाङाबो उननि संसार दङ फिउचार दङ नङा होमबा फिसा फिसौनि संसार दङ दा बेफोरबायदि जायोब्ला नोंथाङाबो उनाव बुजिनो हागोन आरोना थ' आङो आंनि प्रब्लेमखौ बुजिनांगौ होननानै बुङाखै दा जायफोरा जायो बिसोर मिन्थियो जाहैबाय ओंखायनो दे आङो जेबो बुंला आरोना ओमफ्राय बेखिनि माने चिप मेन्टेलिटिनि बिनि बिदि हरनायखौसो आङो माने माबायदि साननो हाथावगौ बेखौ साननानैसो आं बुंनाय जादों आरोना नङाबाथ' आरोबाव दंबावो गुबुनाबो माने आलदा बुंहरग्रा बेफोरखौ आं जेबो बुंनो साना बुंग्राया थाखायो आंहा आंनि थांखियाव जेबायदि थांखि दं आंहा बेबायदि थांखिजों आं दावगालांनो नाजागोन बेनोसै आरोना थ' होमबा दिनैनि भिडिअखौ जागायनोसै रायजोफोर बेबायदि रायलायबाय थानानै मा जाबावनो आङो माने दिनैहाय सान्दुंबो दुंबाय जेला नै जोंहा खान्थाल जाग्रानि लामायाहाय माने दै बाना जानानै दंमोन ना ओमफ्राय बे दै बानायाथ' दा रानजोब्बाय सान्दुं दुंनानैहाय ओंखायनो आङो दिनैहाय खान्थाल जानो सान्दों आरोना खान्थाल हानहोनो सान्दों आङो थ' होमबा नायनि नै दै रानजोब्बायना दासो मोनजासिगोन ओरै खान्थाल जानो उननियानो खान्थाल जागोना बेनो ओमफ्रायहाय दानहोनोसै आङो ओमफ्राय रायजोफोर जायफोर माने आङो एखमबा कमेन्ट्सफोरखौ रिप्लाय हरनो हाया जायोना रायजोफोर ओमफ्राय बेनि थाखाय गाज्रि मोननाङा आरोना ओरैबायदि जायो नेटानो नांनो नागिरा माने बेनि थाखायनो आङो रिप्लायखौनो हरनो हाया जायो आरोना ओमफ्राय नेटानो एखमबा नाङो एसे नाङो मालाबा ओमफ्राय बे समावनो आङो माने जायफोरनिखौ साबस्क्राइब खालामना होदोंना ओमफ्राय बिनिखौ रेस्ट लानायावनो माने एसे फिसालाखौ फुथुनाय मानायावनो एसे नायनोसैलाय ओमफ्रायहाय बिदियावनो रिप्लाय खालामनांगौआसो थालांसैलाय आरोना ओमफ्राय जायफोर जेनेबा चेनेल दं होननानै खिन्थाहरोना ओमफ्राय बिसोरनिखौहाय आङो थाबनो माने नागिरग्रोनानैहाय साबस्क्राइब खालामना होग्रोनानैसो आङो कमेन्ट्स हरो आरोना रिप्लाय हरो ओमफ्रायहाय जायफोरनि थालांदों माने जायफोरनो रिप्लाय हरनाय जायाखै आङो नोंथांमोननिसिम आङो सरि ओमफ्राय नोंथांमोना आंनि नैबे माबायावहाय नैबे भिडिअनि गेजेरजोंबो नोंथांमोना आंनो कमेन्ट्स हरबानो जाबाय दे जायफोरना गोदान चेनेल दङ माने जों गावजों गावनि हेफाजाब होलायनांगोन ना नङा होमबासो जोङो माने जालांगोन आरो जोंनि भिडिअसखौलाय सोर नायनो गुबुन हारियालाय जोङो गावजों गावनि हेफाजाब होलायाब्ला नङा होमबा बेखायनो जोङो माने गावजों गावनो बिराद मटिभेटसो खालामलायनांगौ आरोना बिदि डिमटिभेट खालामलायनो नाङा थेवबो होमबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै आङो नै माबायदि जागोन दा खान्थालखौहाय नोंथांमोनजोंबो शेयार खालामलांसै रायजोफोर नोंथांमोना सोर बेबायदि खान्थाल गोथां जानो गोथाव मोनो कमेन्ट सेक्सनाव खिथाहर दे ओमफ्राय बेबायदि बानलु बाथोन देनानै जायोना जाया नोंथांमोना
आं हले खान्थाल गोथां जाबाथाय खालि बिदिल' जाखायो जानानै आग्लायनायखौ जानो हायैखौ नै बेबायदि जिरख'नानै लाजोबखाबाय नै बेबायदि जिरनानै लाजोबखाबाय आखायावबो नै थाव गोथां फुननानै लाखाबाय ओमफ्राय नैबेखौ माब्रै आङो मा बानायगोन बेखौ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे बानायनानै लानोसै होमबा बेखौ हानानै लानोसै आरोबाव हाजोबनानै सुनानै लाखाबाय नै बेखौ दाना नै नायलांदो नायनोसै आङो नै दा जानायसै आङो टेस्ट खालामनायनोसै माबायदि जागोन नोंथांमोननो खिन्थागोन आं बेखौ आलु एवनाय बायदि एवबाय खोबहाबनो ओरैबायदि गोथाव जायो आरो जोबोद नोंथांमोनाबो जुदि जाफेराखैबा जाबानो जाबाय खान्थाल आग्लायदोंब्ला माब्लाबाबो दागार बिदिनो एवनानै जादे रायजोफोर ओरैबायदि गोथाव जाखायो टेस्टिनो आङो मा होनो सामब्राम गुफुर होदों नालाय माने आं जानो गोथाव मोनो आरोना सामब्राम गुफुर बेबायदि एवनायावहाय होफायोबा बिदि गथा गथा एवनायावहाय जाफानो मोजां मोनो ओंखायनोसो होदो आङो जुदि नोंथांमोना माबायाबा मोजां मोनाबा बेखौ जानो मोजां मोनाबा होआबाबो जायो ओमफ्राय बेबायदिनो बानलु सामब्राम होनानैहाय बिदि एवबानो जायो आरोना होमबा बिराद गोथाव मोनो रायजोफोर नोंथांमोनाबो ट्राइ खालामबानो जाबाय जुदि खान्थालफोर जाखांनानै गोथांफोरखौ जाखांनानै जुदि आग्लायदोंब्ला गारनो नाङा खान्थालखौ आग्लायदोंबा गारनो नाङा आरोना बिदिनो जाबानो जाबाय नोंथांमोनाबो ट्राइ खालामबानो जाबाय आंबो गोदो कलेज टाइमावसो मोनजादोंमोन बिदिखौहाय नै ओंख्रिया आंना थाइबेंजों दाउजों ओमफ्राय नै खान्थाल एवनाया बेनो जि गोथाव नै दा फिसालाया नुगासिनो बेयावहाय ओमफ्राय आंहा सिरि सिरि ओंखाम जानोसै बेयावहाय ओंखाम जानानै लाग्रोसै आङो बेलासि ओंखारबोनांबाय दा नै ओमफ्राय मायाव थांनाय जायो नोंथांमोनाबो नायलांदो नै दादामोना नै टिउसन लादों ना नै दादामोना नै दादा प्रियान दादामोन नुनानै नै नुगौ नै नै दादाखौ बाय होनदो दे नै दादाखौ बाय होनदो दे बाय होनदो दादाखौ दादानि लोगोसिना दादाखौ बाय होनदो इस फिसलायबाव दा जोङो माने आपल'ड खालामनो थाखाय भिडिअ'आथ' आंना न'आव हाबा नालाय भिडिअ आपल'ड खालामनो थाखाय सेरफांगुरियावसो थांदोंमोन आरोना ओमफ्राय थांनानैहाय नै बेयाव कुसुगाव बाजारावहाय गंसे न' दंबावो नालाय जोंहानि ओमफ्राय बेयाव बिदामोन थायो नालाय बेयाव हाबफैदों आरोना दा बेयावनो दङ जोङो नै अबहाय हाबनानै फैया नोंसोरो नै न'आव हाग्रा जाजोब्बाय बिसोरना नै बेनिनो नङा बेनिनो नङा बेनिनो है दायो जाहैनोसै हनै बामनो हनै नै बेजोंहाय नै लेबु दङ हाग्रा जाजोब्बाय नै गासिबो बैयाव नोरसिं बिफां दङ सानावसो मोजां नुगौमोन बेलासि जाबायना दा बेलासि जाबाय नै न'आ बिसिना थाया बियो बिबै बिबौजोंसो थायो ओमफ्राय बेयावहाय थाया
नै हाग्रा दुबजोब्बाय सेस अखा हानानै टिउसन लादोंमोन बेनो बेखौनो लांफैदोंमोन जोङो होमबालाय बेखौ जोंहा लोंनांगोनलै ना हेनरि गाबोन लांफैदो है जायाखै दाबो ना बाबा गोरलैसो दं नै बेजोंहाय मामा दङ ओरैजोंहाय लेट्रिन बाथरुम होमबा रायजोफोर जोंबो ओंखारलांनोसै होमबा दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन बाय बाय थेंक इउ फर वाचिं